गोथाव जायो नोङो हारसिं थानानै होननानै बिदि थांबाय आरो बिसोरो ओंखायनो एसे गोबाव जादोंमोन। Hi guys, how are you? Betul di duty थाङाखै एकदमबारे माबा जानानै दङ। फुंनिफ्राय उन्दुनानै लों जालायलायबाय माने बडि रिलेक्स खालामदों दिनै डिउटि थाङाखै। आं दा माबा मेगि बानायना जानो नागिरदों आरो आं मेगिखौ बानायना देनो जानोसै गाइखेर लाबोदों मेगि टिकिया दाउदैबो दङ दाउदै लैथो जागोन आरो हारसिंनो लैथो जागोन गैया ओइ बे गुबुनबो माथो थालिरखौ आं जाग्रोनोसै आरो एसे थाजिम जानायनि गरमथार बोथोरा थालिरखौ आं जाग्रोनोसै टाइम जानांगौ होमबानियाव जानो नांगौ थालिरखौ लांसैयाव रुना लाग्रोनोसै मेगिखौ दाउदैखौबो दैसे होनोसै दैनिखौ रुनोसै दैसे रुनोसै दैसे हमसै दैसेखौ फ्राय थारमाने गथा रुनानै जिरनानै दैसे फ्राय दैसे ओमफ्राय दैसेया बेयाव दै एसे लानोसै आं दैखौ होबाय हारसिं नालाय एखेथियानो आरो हारसिं आरो मस्ला सुप बानायना जागोन सुप माने मेगि सुप तारमाने एवला गेसाव खालामनोसै लावबाय बेयाव दाउदैखौ रुना लाग्रोनोसै दैनिखौबो दैसे बायदोंमोन आरो मोननायाव मोनसे अके दाउदैखौ खोबबाय बेखौ खोबसै अके हाय जानोसै गस्ला खुंलाय लायथारबाय गरम ना डेन्जार गरम आरो गस्ला खुनानैसो जानांगौ ओंखाम ओंख्रि जायोबा एसे मोदोमफ्रा ओंखारलाबायगोन ना दैखौ एसे लोंना लागोन जानाय समाव दै लोंनाङा जानायनि सिगां लों आरो जाखांनानै लों गाइखेरा लाखाबाय गाइखेरखौ एसे सासे लोंलांबाय दै फुल दंमोन जानोसै आरो आं नै दहाय आं देखायदो मोदोमा जाबाबो ओंखारो नालाय ओंख्रि दंमोन एसे ओंख्रि एसे लाना आंनो संनाय बास अके I'm eating now tomato biराद मोजां बानायदों onion egg chili rice Maggi and egg mix this milk no mix sugar only milk okay dan yang डिउटि थाङाखै आरोना देहाखौ एसे बडि रिलेक्स खालामदों आङो बडिखौ मेसिन बायदि बाहायजाया नालाय एसे सम रिलेक्स खालामनांगौ बा रेस्ट होनांगौ आरो दा ओरैनो थास्लायस्लाय बडियाबो रिलेक्स जाबाय ओमफ्राय जानायनि भिडिअ बानायगोन होननानै मा खालामनो सानो जाबाबो मोदोम गैया माथो होननानै बुङो नोंसोरो जाबाबो मोदोम गैया जाय जा ना बेदर जा मोदोम गैखाया आरो ना बेदर जायाबाबो मोदोम ओंखारनाया ओंखारखायो जानाय समाव दै लोंबाथाय उदैया बै दैजों ओंखामजों जमा जायो नालाय ओंखायनो जानाय समाव दै लोंजाया जाखांनानै 15 मिनिट थानानै लों जायैनि सिगां 15 मिनिट थानानै लोंनो हायो आरो दैखौ हरबायलै सोर हरलायखो